मिनिग्रा मानसि नुबायना नुवाखै? मिनिग्रा गोबाङा मिनिग्रा मानसि नुबाय ने, खिन्थु गासिनि मिनिनायाबो दा नोंथांमोननियाबो आवाज फैदों। माखासे मानसिफोर दोङो मिनिनाया आवाजानो गैया आरो, थारमाने मा ओंखारा बेनिफ्राय माथो ओंखारा। जोंनि मिनिनायाबा जायो, जोंनि मिनिनायाबा ने। नाथाय बेबायदि मानसि नुबाय मिनिब्लाबो एसेबां मानसिफ्रा मिनिब्लाबो बेहा मिनिनाया न आरो बेबायदि मानसि आं नुदों। आरो बिनिख्रुइबो आं जेखौ दिन्थिनो थाखाय बे डेन्जारसिन मिनिदों आरो बे ओरैबायदि मिनिबाय। बेबायदि मिनिबाय आरो बियो, थारमाने आवाजानो गैया बिनिया। मानसियालाय ओरैबायदि मिनिदों खिन्थु आवाजानो गैया आरो। नोंथांमोना बेबायदि मानसिफोरथ' लोगो मोनदोंदां न? सोरबा मिनियो, सोरबा मिनिया, सोरबाया रायज्लायबा गाबहें गाबहें रायज्लायो, ओरैबायदि गाबहें हें। आरो सासे मानसि लोगो मोनबाय ओरैबायदि मिनियाबानो रायज्लायनो रोङा। बेहा सानसेखालि मा जादोंनो, गावनि हिनजावा डक्टराव दंहैयो आरो, सोंबायनो ओइ फंबाय बहा थांनाय? ए आं डक्टरनो सोंनायमोन, डक्टरनियाव मा लायनायमोन? ए आंनि हिनजावा उदै सासेदो रे, उदै सादों उदै, बेखौ नायनो थांनायमोन आङो। उदै सादोंबा नोंलाय मानो मिनिदों? आंलाय माहा मिनिदों, आं गोसोआवसो दुखु मोनदों। थारमाने गोसोआव जोबोद दुखु मोनदों आरो बिथाङा। बेनिफ्राय सासे मानसि लोगो मोनबाय, बियो बोराब बांसिन थायो। औ नोंथांमोनखौ जोबोद मोजां मोनो आरो नोंथांमोननि बायदि मानसिफोरखौ लोगो मोनबाथाय आं जोबोद गोसोखौनो हान्थि मोनखायो आरो। दा नैबेबायदि बुंग्रा दा बिथांमोना मेथाइ खनबाय आरो, मा मेथाइ खनदों मिथिबायना? जाया मिनियाबानो थानाय बे दोंसे मेथाइ खनबाय आरो, सुबुंनि जिउआ मुगाया दानो गोसो नायनि सुबुंनि जिउआ मुगाया दानो गोसो नायनि भिडिअ खनबाय आरो बिथाङा। आरो सासे नुनो मोनबाय गाबहें हें, ओरैबायदि बियो मा होनना बुङो, एसे रायज्लायबाथाय गाबनो ओंखारो आरो बेबायदि, खिन्थु मानसिया गाबा, माथोआनो बिदिखा आरो बिथाङा। भिडिअ खनबाय आरो बिथाङा। आरो सासेया जाया बोरा बांसिन बेबायदि मेथाइ खनबाय, मानसियाबोथ' मेगना जि गिदिर गिदिरखा, आंखौ मा खालामदों उदैयाबो ओरैबायदि गिदिर, आंखौ नुनाय लोगो लोगोनो बिथाङा ओरैबायदि हामा बांख्रबबाय, जि बांख्रबबाय आं ओरै जायोबा बिनि आंनि आथिङा ओरै दिन्दां जायो आरो ओरै हेगारोबा आरो ओरै जाफिनो, बेबायदि ओरैबायदि उदै गिदिर मानसियाबो अनख'। अब्लाबो रायज्लायनायफ्रा खाब्रां आरो बिथांनिया। दा बे दोंसे मेथाइ खनबाय आरो गाहाम रादाबनि। শোনো হরণেশ্বর হরেশ্বর, শোনো হরণই হরেশ্বর, গাহাম बेबायदि खनबाय आरो बिथाङा। आखाइबो खननांबाय।